हाबाफारियाव जोङो आवगायदों बेनि जाबाय जोङो सेन्ट्रेल हेड अफिसखौ जोङो बाहायनो दिनै अपेनिं खालामनो जों ओंखारदों एसे लाइटखौ बारायनांगौमोनलै ब्राइटनेसआ खम जादोंना आं बे गोथार दिनाव जोंनि प्रेसिडेन्ट डक्टर अनटल दैमारिखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं पुलिस डिस्ट्रिक्ट सेक्रेटारिखौ खावलायनाय जाबाय प्रेसिडेन्ट दिनै मे दाननि 5 अक्ट' बे अक्ट'आनो जोंनि थाखाय मोनसे गोथार दिन जानानै जुगे जुगे बे पर्टिकेलनि थाखाय थांना थागोन आरो जोंनि कनस्टिटिउसनाव बे लिरनाय थागोन जोंनि थाखाय मोनसे गिदिर हाबाफारि होननानै जों साननांगोन बे दिनैनि दिनावनो जों डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो जों दिनै दानो सानदों लोगोसे जोंहा मोनसे दिनैनो गिबि खेबनि थाखाय जोङो जोंनि फिरफिलाखौबो जोंनि फ्लेगखौबो जों दिनै थिखांगोन बेनिखायनो गिबियावनो आं जोंनि बे हेड अफिसखौ अपेनिं खालामनो थाखाय जोंनिनो प्रेसिडेन्ट डक्टर अनजलि मेडामखौ आं बेखेवनो थाखाय खावलायनाय जाबाय हाबाय दे बेखेवनाय होननानै फोसावबाय Thank you.